आदै फैला माबोरै दङ न'आव थानानै फैलागासिनो नामा नोंथाङालाय हाथफु लाजिनो रोङा आरो सासे गथ'आथ' माबा गावनि आथोनखौनो हास'ना लानो होनदोंमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बर' फिल्मनि एक्टर फाव फेस्ला बर' फिल्मनि कमेडियान फैला जे बरगयारी सारखौहाय माखासे रायजो राजाफ्रा जुमुदै मुजुदों आरो बिथांखौ मानो जुमुदै मुजुखो स' जेब्लानाखि इलेक्सननि टाइममोन केम्पिं खालामनायनि सममोन बे समावहाय जोंहा बर' फिल्मनि एक्टर फाव फेस्ला फैला जे बरगयारी सारा जे हाग्रामा महिलार सारनि सायाव लोगोसे BPFनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायनि सायावनो दिनै माखासे रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ होदों दा देरहाखांनायनि उनाव फैला जे बरगयारीखौ जुमुदै मुजुनायजों लोगोसे गोबां बाथ्रा बुंलायनो स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोसे बेवहाय माखासे फेसबुक क्रिएटर आइजोफोर हाबा जाखानाय जायखौ जोङो टप पपुलार फेसबुकआव क्रिएटर होननानै जों मिन्थियो हाबा जाखानाय सुमि बसुमतारीनि नामा बिथाङा बा सासे सानैखौ बिथाङा बुंदों बिथांमोननि आथोनखौ हास'नायनि बाथ्रा जे बिथांनि रिल्स बिथांनि भिडिअफ्राव बिथांमोना बुंहरदोंमोन जाहैदों जे BPFआ सरकाराव फैयोब्ला बा हाग्रामा महिलारी सारा देरहायोब्ला आंनि आथोनखौनो आं हास'नानै लागोन बैफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन माखासे सेंग्राफ्रा बा माखासे हौवाफ्रा बिनि सायावनो जोंहा सुमि बसुमतारीया रिप्लाइ खालामदों दायो BPFआ सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथांमोना बेखौहाय रिप्लाइ खालामदों मा रिप्लाइ खालामखो जायफ्रा आथोन हास'नानै लानो ओंखारदों जे नोंथांमोना आथोनखौ हास'लायनो गोनां गैया आंनो हास'नानै होगोन होननानै बे हाबा जाखानाय आइजोआ बुंदों लोगोसे बेजोंनो गोबां रोखोमनि नोंथांमोना रिमिक्स भिडिअ नुनो मोनगोन UPPनिफ्राय जेननाय जोंहा बि सावरायग्रा सार जाया XNDB आरो बिथाङा BPFनिफ्रायनो देरहानानै बिथाङा UPPआव आखाइ हमहैदोंमोन फिन बिथाङा BPFआव थायैलाय जेननो गोनां जादों अब्ला रायजोफोर बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायलांदो स्क्रिनाव होबाय आं এতিয়া আপুনিও আউট প্ৰমোদ বড়ো আউট এই মই আউট হোৱা নাই কি আউট হ'ব এতিয়া বিজেপিয়ে নিজে চৰকাৰ কৰিব আৰু ইয়াত হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু প্ৰমোদ বড়ো কোনো নাথাকে ইয়াত এজন তুলিৰাম ৰংহাং জাতীয় মানুহ আহিব তাতে এইবিলাক কেনেকে কি ক'ত আহক না বিজেপিও আহক কংগ্ৰেছেও আহক আমাক আউট কৰিব নোৱাৰে কাৰ্বি আংলঙত আউট কৰি দেখুৱাই দিলে আমি খাৰ্বি নাকি মই বড়োহে আপুনি খাৰ্বি আংলঙৰ কথা কৈছে খাৰ্বি মানুহৰ কথা কৈছে মইতো খাৰ্বি নহয় না মই বড়ো বাপাৰে আপুনি খাৰ্বি আংলঙত কথা কৈছে আমি বড়ো হয় খাৰ্বি মানুহ নহয় BTCত আমি আছো खुलुमबाय 13 नम्बर चिरांनि गासै UPPनि दैदेनगिरि ब्लकनिफ्राय लानानै प्राइमारि बुथ कमिटि गासै दैदेनगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय मानोना दाख्लै थांनाय जेनेखि इलेक्सन बे इलेक्सनाव बिथांमोना खस्थ' खालामनानै आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आरो पार्टिनि थाखाय मावसोमनायनि थाखाय गासैखौबो आं साबायखर बावबाय मैया जेनेखि रिजाल्ट जाबाय बेवहाय 13 नम्बराव BPFनि केन्डिडेट स्करसिं बिथाङा देरहानो हाबाय दा जोङो बिथांनिसिम कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय आरो बिथां हाग्रामा महिलारी बिथांनिसिमबो कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय आसा खालामदों रायजो राजानि जेनेखि खामानिफोर बेखौ मोजाङै मावलांगोन होननानै आं भरसा आसा थाबाय जेखि जाया मानो सरकारा बिदिनो थांलाय फैलाय बेयो जायो बयबो जुजिदों जोंबो जुजिदों रायजो राजाया गोबां सापर्ट खालामबाय आसा खालामदों जोंनि UPPनि दोलोनि गासै सोद्रोमाफोरा गोसो सिङाव नाराज बा निराशा जायालासेनो जेरैबायदि दङ बेबायदिनि थाखाय थानो थाखाय आं खावलायदों मानोना बेयो मोनसे गेम जेरै फुटबलखौ गेलेबाय दा बेवहाय मोनसेयाथ' देरहाखागोन नाथाय बेवहाय जेननाय देरहानो थाखाय बेवहाय जोंहाबो गोसो बोलो बायनो नाङा रायजो राजाया दङ बयबो दङ थिगानो दं गासै दैदेनगिरिफ्राबो दङ दा बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय जेरैबायदि जोङो पार्टियाव दङ बेबायदिनो ज'यै नांगौ समफ्राव नोंथांमोना ओंखारबोगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिबाय आरो बेखिनिखौनो जोबथानायाव बयनोबो गोजोननाय आरो अननाय जासिनानै आं बेखिनियावनो
दोनथ'बाय गोजोन्थों। आदै फैला माबोरै दङ? न'आव थानानै फैलागासिनो नामा नोंथाङालाय? बोरो नोंनि गोदै गोदै रावा? हा? 17टा 20टा गाहाम देरहागोन होननाया? हाथ लाजिनो रोङा। सोर फाग्ला नोंलाय 17टा बथ'नो देरहानो नोंलाय? 6टाल'सो देरहादों। 6टा सार थगायजाबायनो। थाखा खम जादों पाब्लिकआबो। ओमफ्राय बर्डआ सोरनाव थुदों? नांगोलनाव। ओरैबायदि थगायजामारबाय। सेस। BJP सिंगल डिगेट एबा BPF सिंगल डिगेट मोननो हागौ नाथाय UPPL दोलोनिफ्राय बेसेबांखिनि डिगेट मोनगोन आं बेखौ खोन्थाथ'नो हाया किन्तु BPF निफ्राय सिंगल डिगेट आरो बिनि गेजेराव BJP निफ्राय सिंगल डिगेट बेखौ मोननो हागौ फ्राय जुदि मोनथारोब्ला APB एबा अनजुलि दैमारिनि पार्टी मेडामनि बिथांनि पार्टीनिफ्राय मोनसे देरहानो हागौ देरहाथारोब्लाबो नायनि बाट आं मोनसे एनालाइसिस बोरो सोर BPF आ देरहाबा मा हास'ना लानो सोरनि गारियाव बारसोमना थैनो मानो होननायफ्रा दासिमहालागै थैगोना थैयाखै आं लाजिनानैनो गैलाहाय आरो सासे गथ'आथ' माबा गावनि आथोनखौनो हास'ना लानो होन्दोंमोन हास'गोना हास'आखै मानसिखौ हमना लाबो आं दं हास'ग्रायाव हामबायसै फिसाफोर दंबावो बिराद गिदिर निउस लाबोगोन आंबो र' মই 5 বছৰ চৰকাৰত থাকি বেলেগ বেলেগ বিষয়বিলাক চালোঁ তাৰ ভিতৰত সবচে প্ৰয়োজন মই 5টা বিষয় লৈলোঁ এই 5টা বিষয়টো মানে মাতৃসকল মহিলাসকলক সুৰক্ষা দিব লাগিব সেৱা কৰিব লাগিব মাটিৰ অগণন সমস্যা আছে বড়োলেণ্ডত এটা হ'ল মাটি সুৰক্ষাও কৰিব লাগিব মাটিৰ অধিকাৰো দিব লাগিব তাৰ পিছত আমি কৈছোঁ জাতি 26টা জাতি আছে ইয়াত জনগোষ্ঠী যি জনগোষ্ঠীবিলাকক সংবিধানে কিবা এটা দিব লাগিছিলে দিব পৰা নাই বা অধিকাৰবিলাক পোৱা নাই এই জনগোষ্ঠীবিলাকক ভাৰতীয় 1947 চনত তেখেতসকলেও স্বাধীনতা পাইছে কিন্তু তাৰ পিছত এই জনগোষ্ঠীবিলাকে একবাৰো MP পোৱা নাই একবাৰো MNA পোৱা নাই কোনো প্ৰতিনিধি পোৱা নাই তো এই কাৰণে জাতি জনগোষ্ঠীক আগুৱাই নিয়াটো আমি হাতত লৈছে আৰু তাৰ পিছত শিক্ষাটো বাদ দি সমাজৰ মেৰুদণ্ডটো কেতিয়াও শক্তিশালী হ'ব নোৱাৰে গতিকে শিক্ষাটো আমি আগতো মই পলিটিক্সত নাহাৰ আগতেও মই 2006 চনৰ পৰা শিক্ষাত কাম কৰিছোঁ এতিয়াও কৰিছোঁ পিছতো কৰি যাম শিক্ষা অবিহনে সমাজ দেশ আগুৱাই যাব নোৱাৰে এইটো আমাৰ এটা অইন হয় তাৰ পিছত শান্তিটো নৰ্মেল পৰিৱেশত মানুহে বুজি নাপায় আজি শান্তি আছে একো বুজি নাপায় কিন্তু অশান্তি যেতিয়া হয় ক্ষুদ্ৰ বা আমাৰ যিবিলাক গৰীব শ্ৰেণীৰ মানুহ দুখীয়া শ্ৰেণীৰ মানুহ মহিলা শিশু এইসকলে বহুত কষ্ট পায় যেতিয়া এটা অশান্তিৰ পৰিৱেশ হয় এইকাৰণে শান্তিৰ কাৰণে সদায় আমি এটা আমাৰ তৰফৰ পৰা এটা সদায় কেম্পিং এটা মোবিলাইজেশ্যন এটা বা শান্তিৰ কাৰণে আমি কাম কৰাটো বন্ধ কৰিব নোৱাৰে সেইকাৰণে আমি এইবাৰ এজেণ্ডাত লৈছোঁ যে আমি শান্তিৰ কাৰণে কাম কৰিছোঁ अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना फारसेनिफ्राय नुबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला फैला जे बरगयारि सारखौहाय जुमुदै मुजुनायजों मा रावै मा बाथ्रायै बाथ्रा सोंखारिखो नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनाखाबाय बेजोंनो लोगोसे जोंहा फेसबुक क्रिएटरफ्रा दिनै माखासे रायजोफोरनि सायाव बा माखासे BPFनि सायाव हेड कमेन्ट खालामग्राफोर BPFनि सायाव गाग्लोबनाय बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोंहा फेसबुक क्रिएटर सुमि बसुमतारी मोना दिनै माखासे सेंग्राफोरनि आथोनखौ हास'नायनि बाथ्रा बुंदों लोगोसे गोबां रोखोमनि बाथ्रा बुंलांबाय नङा होनब्ला जोंहा बिसावरायग्राफ्राबो जेननानै गोबां बाथ्रा बुंलांबाय दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो जे नोंथांमोननि कमेन्टखौ जों बयबो फरायनानै जाहाथे एन्टारटेनमेन्ट खालामनो हायो आरो गोजोननाय मोनो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब